बे बिपिएफ हान्जानि मेलाव जोङो नैबे मोननै 56 आरो 58 इलेक्सन मेनिफेस्ट'आव होजानायखौ लानानै जोङो बिसमुरि आन्चलिक गावबुरा एसोसियेसन जानानै जोबोद गोजोननाय मोन्दों। मानो होनबा बाहाय लिरनाय दङ बिटिसि एबा आसामनि गनायथि होजानाय हाग्रा ओनसोलनि गामिफोरखौ खाजोना होग्रा गामिसिम रेभिनिउ भिलेजसिम सोलायनाय राहा खालामगोन। आरो 58आव दङ बिटिसिनि लांदां जानानै थानाय लोगोसे गोदानै थिसनजानाय गामिफोराव गामि बोराइफोरनि थिसनथायनि राहा खालामनाय जागोन। बे 57, 58 बाहाय लिरनाय मेनिफेस्ट'आव लिरनायखौ लानानै जोङो बिसमुरि आन्चलिक गावबुरा एसोसियेसननिफ्राय जोबोद गोजोननाय मोन्दों। आरो बेनि थाखायनो फैगौ एमएलए इलेक्सनाव जोङो बे मोननै 57 आरो 58आव लिरनानै होनाय मेनिफेस्ट'खौ मोजां मोननानै जोङो दिनै फैगौ इलेक्सनाव एमएलए इलेक्सनाव जोङो फुरा बिपिएफ पार्टिखौ सापर्ट होगोन। आरो जोंनि बिसमुरि आन्चलिक गावबुरा एसोसियेसना फुरा जों सापर्ट दङ। दा जों बिनि थाखायनो दिनै बे प्रेस मिटखौ होनाय जाबाय। आरो गोजोन्थों।